हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि बे यूट्यूब चैनलाव फिन बरायहरनाय थाबाय दायो आङो नै ना हमनो नागिरदों आरो फुख्रियाव दै रानबाय आङो न'आव नङा सासे लोगोनि न'आव दंफैयो बिसिनावहाय ना हमनो फैदों आरो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय नै बेवहायनो हमगोन आरो दैया रानबाय ना बेवहाय नै दाखालि माखासे हमखांबायनो दा हमबावनोसै आरो दंबावोसै आलि खोगासिनो ना सारनो सासे जेंसि बोखारगासिनो बै फारसेथिं रानजोब्बाय हमखांबाय नै ओरै थासुमलि मैथा दं ना मोनबाय सासे खोगासिनो सासे हमगासिनो मोनगासिनो सासे नाथाय लेबो दंबावोसो फोथारदों मालाय सानैया नै एकदमबारे मेंनाय गैयालासिनो सासेया हमगासिनो दैयाबो रानबाय नै हमजासिगोन जा माबा जोबबाय गोल सायला जोब्बाय मोनसिखादोंना थालिर मोनाखै मासे दंबावोमोन माथो दै मावजोब्बाय दंसोगारो माथो दैया मावजोब्बाय दा मोनबावबायसो माथो फिसा उनथि बुरजा मोनबाय आदार मैया होथारदोंहाय जेखाइ मोसानाया mana gimana magus nama oi magus dia oi ini terus bukan main ya tangga sih ya nung mana yang lihatคนลงมาบ้านน้องบัวถ้าไปซะสวยทนเลยกงนั้นไหนเด็กเลยได้ใส่ซิงนาฬิกาเขาในใส่ใส่ห้องแบรนด์เลยสิ